Yo guys, what's up? Welcome back to the channel again. I hope you guys doing very well today. So guys, आं दिनै माने एसे फिल्डआव ओंखारबोदों आरोना माने सलोगोफोर बोथोरखौ नायलायनोसै दिनै एसेबो बोथोरा मोजां नङा एकदम गुबुंले माने बोथोरा दिनै एकदमबारे गुसु थान्दा माने मोजां जाया मोजां नंथारा एसेबो दिनै बोथोरा माने ओंखायनो न'आव थानानै दाउ जुब्रा बायदि मोनलाय लांबाय एखेबारे बेमारिनो ओंखायनो एसे फिल्डआव जगिं खालामनो होननानै रानिं खालामनो फैदों आं दसे सलोगोफोर आंजों लोगोसे दङ जोंहा नै भाई बेबो दङ आंजों कम्पानि खालामनो फैदों दिनै बेसारा बेबो हारसिं रावबो गैया आं बायदिनो न' सिङाव थाबाय थानांगौ जायो So guys, दसे बिदिबा जोङो एक्सप्लोर माबा खालामनोसै जगिं खालामनोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय So guys, आंजों दंफायो नै जोंना भाई नों माथो खानाया गोलाव जाथारबाय नों अबाव सिनजायो खानायखौ सोरबा सिनजाबावनो नों गामियाव सोरबा सिनग्रा दं नामा गैया So guys, जों गामियाव रावबो नाफिद खानाय सिनग्रा गैया आरोना बेनि थाखायनो खानाय लावबाबो जों सिननो हाया माने मालाबा अनफर्चुनेटलि सोरखौबा लोगो मोनफ्लाङोबा लकेलजोंनो सिननो गोनां जायो ओंखायनो हेयार काटफ्रा रावनाबो मोजां जाया माने एकदमबारे सिम्पल जेबो नङा सिम्पलानो मोजां नङा होमबा सिम्पलानो मोजां So guys, जों फिल्डआव सफैबाय दायो नै नों खारो ना खारा खारनायाथ' खारगोन खारनोसै ना सानजों सोर बादिनि सोर थायो जायो नंगौ नैबे पस्टनिफ्राय बैथिंजाय मोनसे पस्ट दंबावो माने बे पस्टसिम जाय फार्स्ट मोनो बै पस्टनिफ्राय खारबोगोन जों इयाव जाय फार्स्ट मोनफैयो नैबे पस्टसिम जाय फार्स्ट मोनफैयो बेयो विनार जागोन मोनथिबाय ना अके गाइस बिदिबा जों चेलेन्ज एक्सेप्टेड जों बे पस्टनिफ्राय खारबोगोन जोङो बे पस्टसिम जाय मोनफैयो नोंथांमोना नायबानो जाबाय So guys, दायो रेडि जाबाय जों दा इनिफ्राय थाबायना थांसै बैनिफ्राय खारबोनसै जाय फार्स्ट जायो बेयो विनार जागोन गाइस बी रेडि गाइस guys, halang karena mengjumpai So guys, दसे रेस्ट लादों जोङो खारनानै बिराद मेंदों दुब मावलायदों बिखाया एखेबारे So एसे रेस्ट लानि आरो मेंगाबा आरो खारबावगोन खारबावना खारबावला नोङो खारबावगोन ना खारला हाला माथो हाला आं खारगोन गाइस आं हारमानिया आंलाय So guys, दिनै दसे जगिं खालामफैबाय आरोना जगिं खालामखांनानै ओमफ्राय दा मोनायाव आरो मोनसे इभेन्टआव आं एटेन्ड खालामनांगौ दंबावो मोनसे इभेन्टआव माने इनभाइट दं माने बेयाव थांनांगोन दा मोनायाव So मोनाग्रोथोंसै मोनानानै दा थांसै एसे दुगैनानै फ्रेश जानानै दिनै एक्चुअली मोसौबो खानांगौ दंमोन ओमफ्राय बाबाया दिनै खासिगोन मोसौखौ दिनै आं एसे अफ लाबाय So guys, दायो जों फैबाय आरोना बाबायलै माथो खालामनो दिनैसो फार्स्ट खालामनायखाय माने एसे आथिङा दसेनो रुम सालायनाय मोनो माथो नोंथ' बिराद मेंदों बिथाङा जोंना BGMI मास्टारलै कंकुरार प्लेयार गाइस सोरबा BGMI गेलेग्रा दं नामा आंनि ब्लग नायग्राफोराव गाइस सोरबा BGMI नायग्रा दं नामा गेलेग्रा दं नामा आंनि ब्लगाव गाइस खोन्थाहर बिथाङा जोंना कंकुरार प्लेयार एभ्रि सिजनाव कंकुर खालामो बिथाङा फार्स्ट उइकआवनो So guys, दिनैनि ब्लगखौ बारा गोलाव खालामनो सानला एक्चुअली मोनाब्लिबो जाखाबाय आरोना ओमफ्राय आं बेनि उनाव आरो बेलेगावबो ओंखारनानै थांनांगौ जायो ओंखायनो दिनैनि ब्लगखौ बारा गोबाव खालामला गाइस दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय आङो So नोंथांमोना ब्लगखौ नायनायनि थाखाय बिराद थेंक इउ गोसो गोरबोनिफ्राय आरो लोगोसे नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला प्लिज अन्नानै साबस्क्राइब खालामदो आं बेबायदिनो चेनेलाव बेफोरबायदि इमान फानिथ' नङा एसे नर्मेल ब्लग लाबोयो माने आङो बिदिनो आं बेबायदिनो चेनेलाव केजुवेल ब्लग लाबोयो गाइस नोंथांमोना बेबायदिनो चेनेलाव भिडिअखौ नायनो मोनबाय थागोन बेनिखायनो सोरबाफोर गोदान दङब्ला प्लिज अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो साबस्क्राइब खालामनो होलाय पाब्लिकखौ खालामलाय साबस्क्राइब अके गाइस खोनादोंना साबस्क्राइब खालामनो होदों So guys, बिदिबा गाबोननि ब्लगाव फिन गोदान टपिकआव लोगो मोनफिनगोन दिनैनि थाखाय बेखिनियावनो दोनथ'बाय आङो गाइस बाय बाय टेक केयार पिस आउट